नै लोगोफोर जोंहा दिनै माइ गायनो फैदो दुब्लियाव ओमफ्राय बोथोराबो जि मोजांखा बार खोलो खोलो लोगोफोर मा बुंबावनो लोगोफोर वाव जि मोजां बार जोंहा माइ गायगासिनो नै माइ गायग्राफ्रा जि खोलो खोलो बार बारदो जाना फुनाय दं गयसो दोङो गयसो नै आं बिसोरनो ओंखाम लानानै फैदो थफ्ला थफ्लि माइ गायनो हादो जोब्बाय माइ गायनो हादो माइ गायग्राफ्राबो नै ओंखाम जानो फैहोलांबाय टाइमाबो जाबाय नालाय 12ता ना 1ता जाबायमोन आरो ना लोगोफोर बेनिफ्राय नै जागासिनो लोगोफोर बिराद मोजां दिनै बोथोरखौ माने मा बुंबावनो आरोना ओमफ्राय नै जाखांनानै दसे जनानै दङ आरोना लोगोफोर गोलैयो नामा जाखांनानै माइ गायनो फैलायबाय नै लोगोफोर जोंहा माइ गायनो जोंहानि रुवानिफ्रा नै आं आलदायालै दा नैबे माइब्रा खोथिया ओमफ्राय गायनो जाथ'वाखै साननैसो थानानै गायगोन बेखौ ओमफ्राय नै गायगासिनो रुवानिफ्रा जोंहाना जि बरियाखा बोथोरा बार खोलो खोलो दे गाय मा खारै न'बा हाजिरा दानगोन इयावनो थाखाबाय दे ओरै आलदासिगोन दे इयो deh guys ay ini aja semakin kapten semangat iya semangat kan kapten semangat guys soldi guys ini saya ruannya kayaknya dan teramati baik sang satu गोसोम जाजोब्बाय माइ गायनानै जि गोसोम जाजोब्बाय गायनोसै आंबो गायखांजोब्बाय